폭소래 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 उन्दै उन्दै सिख्लाफोरजों दा बेराय आदै 폭소래 केस होजागोनबो सिलाय दैग्राया सिलायजों थै बयबो आंनो मोनसे भिडिअनि लिंक हरदों मैयानिफ्रायनो दिनै आं बेखौ जेब्ला खेवनानै नायदों अब्लाना आं नुदों जे पक्स' रेप बेबायदि मोनसे टाइटेलनि भिडिअ ओंखारदों फार्स्ट अफ अल थ' पक्स'आ माबे बिनि सायाव जोंहा मिथिनांगौ गोबां दङ ससियेल मिडियायाव गोसारनाय प्रेक्टिकेल बसुमतारीनि पक्स' रेप संनि सोमोन्दै आंबो फंनैसो बुंनि बयबो आंनो मोनसे भिडिअनि लिंक हरदों मैयानिफ्रायनो दिनै आं बेखौ जेब्ला खेवनानै नायदों अब्लाना आं नुदों जे पक्स' रेप बेबायदि मोनसे टाइटेलनि भिडिअ ओंखारदों फार्स्ट अफ अल थ' पक्स'आ माबे बिनि सायाव जोंहा मिथिनांगौ गोबां दङ जों जेब्ला भिडिअ बानायो बे भिडिअखौ जोङो बयबो नेनानै थायो भिडिअनि थाखाय नाथाय बे भिडिअआ एसे इनफर्मेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो मैया आं जेब्ला बेखौ मोजाङै नायदों आं दिनै फुङावबो नायदों The Protection of Children from Sexual Offences POCSO Act 2012 बे मोनसे एक्ट आइन It's a comprehensive Indian law aimed at protecting children under 18 from sexual assault, harassment and pornography. The बे पक्सो रेप जे भिडिअ बानायदों जोङो एक्चुअली मिथिनांगोन जे मानि थाखाय मा इनफरमेशन होनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों आं गोबाव समनिफ्रायनो गथ'सानि रैखाथिनि थाखाय आं खामानि मावबोनो मोननाय मानसि गुबुन गुबुन NGOsजों आङो जड़ित जानानै आङो गथ'फोरनि थाखाय मावबोनो मोनदों दिनै आं जेब्ला बे भिडिअखौ नुदों आं एसे दुखु मोनदों जे जोंहा जाय बिथांमोना बे भिडिअखौ बानायदों बे भिडिअनि बानायनायनि जाहोना मा इनफरमेशन होनो नागिरदों आं जेब्ला नुदों भिडिअखौ आं जेब्ला खोनासंदों बाव आं नुदों जे हिन्जावसाफोरजों बेरायनाङा पक्स' एक्ट होजागोनबो माने एसे बेसलेस एसे माने बहुत बेसलेस आरो बेखौ जाय बिथांमोना बानायदों आङो बिथांमोनखौ खावलायो बेखौ एकदम बन्द खालामनांगौ आरो एसे मोजां इनफरमेटिभ भिडिअ बानायथों जों बाख्नायो बयबो भिडिअ बानायो बयबो कन्टेन्ट बानायो नाथाय बे कन्टेन्ट माखासेफ्रा एसे इनफरमेटिभ जायोबा जोङो बयबो मोजां मोनो ओंखायनो आङो खावलायो जाय बिथांमोना बेखौ बानायदों बिथांमोना जाहाथे बेखौ एसे बिजिरनानै होथों जे मा हिसाबै बे पक्स' रेप भिडिअखौ बानायदों आरो एसे बुंथिना होथों जों रायजो राजा बिथांमोनखौ बुजायना होथों जे मानि थाखाय बे भिडिअखौ बानायदों होननानै A few moments later ससियेल मिडियायाव गोसारनाय प्रेक्टिकेल बसुमतारीनि पक्स' रेप संनि सोमोन्दै आंबो फंनैसो बुंनि बिथाङा थांनाय माखासे समाव पक्स' रेप सं मेथाइ सुजुनाय जादोंमोन आरो बेखौ खननाय जादोंमोन बिथांखौ गोबां मानसिफ्रा गोबां माखासे बाथ्रा बुंबाय आंबो बिनिनि गेजेराव दाजाबनानै फंनैसो बाथ्रा बुंनो सिगांबाय बिथाङा पक्स' होननाय सोदोब बे पक्स' होननाय सोदोब आरो आयेनखौ बेसेबां फल' खालामदों आरो बेसेबां बिनि सायाव गियान दं बेखौ आं मिथिया दा प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्सेस जोंनि उन्दैसाफोरखौ रेप खालामनायनि सुबुं अनजिमाया गोबां बारानिफ्राय बारा जादों बे गोबां बारानिफ्राय बारा जानायफोरखौ जेरैखि जाया हमथानो थाखाय बे मोनसे आयेनखौ गोरायै राफोदै खालामनानै लानाय जादों बेखौ 18 इयार्सनि गाहायाव बे जेसेबांनाखि हिन्जाव आरो हौवायानो जाथों बियो रेप जुदि जायोबा बेखौ आयेनारि साजा होनाय जायो आरो बे आयेनारि साजाया जाहैबाय जिउ जोबजासिम मोनसे आयेननि साजाखौ फोसावनानै होनाय जादों बिनि फारसे प्रेक्टिकेल बसुमतारीनाव बेसेबां गियान दं जों बेखौसो नायग्रोनांसिगोन आरो बे पक्स' होननाय सोदोबखौ लानानै
प्रेक्टिकल बसुमतारिया मानो इन्जयमेन्ट लानो नागिरदों बेखौसो जों साननो गोनां माखासे बाथ्रा जानानै फैबाय। आरो बे फक्स' होननाय सोदोबखौ लानानै मेथाइ सुजुदों बिथाङा जोंनि समाजाव मा अबदान होनो नागिरदों आरो मा मेसेज होनो नागिरदों बेखौ जों खुब साननो गोनां मोनसे बाथ्रा जाबाय। आरो जों बेखौबो साननो हायो बिथाङा थारैनो फक्स' रेप मुंनि मेथाइखौ सुजुबाय बे सानखांथाय बे सानथिया बिनि खर'आव बोरै खिलिफैखो ना बले बिथाङा बेजों मोनसे जुरित्र दं नामा आरो बिथांनि नोजोरावहाय सोरबा उन्दैफोरखौ लानानै बेरायनाय उन्दैफोरखौ लानानै एन्जयमेन्ट खालामनाय बेबायदि दङ नामा थारैनो गोबां सोंलु फैबाय। बिथाङाथ' जोंनि समाजाव बेबायदि जुदि सोलिनायखौ नुवाखैब्ला बेबायदि सानखांथायानो बिथांनि खर'आव खिलिखांथाव नङामोन। नाथाय बिथाङा बे मेथाइखौ बिनि खर'आव जाखांफैबाय मानि मा बिनाव थारैनो बेबायदि मोनसे जाथाय दं बेखौसो जोंनो फोरमान होदों। बिथांखौ जों खावलायदों फक्स' रेप मुंनि मेथाइजों जोंनि बर' हारियाव मा मेसेज होनो नागिरदों बेखौ क्लियारिफिकेसन होनांगौ। जाय खर'आव फैदों बेखौनो बुंदों, जाय खर'आव फैदों बेखौनो मेथाइ खनदों, जाय खर'आव खुलिदों बेखौनो सर्ट मुभि खालामनोबो जानाय नङा।